गिबियावनो गासैखौबो खुलुमग्रोनाय थाबाय आरोना नैबे जे आंनि एसबिआर प्रडाक्सनावहाय दिनै दङ जोंहा गोदान शुटिं आरो सिरि सिरि रजे नोंखौनो फंबायनि मेथाइ बेखौ डाइरेक्सन होगोन आदा मैथाया आरो जिखिजाया नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जोंनि शुटिंखौहाय बेखौ एगारनाय जागोन रैरुप एन्टारटेनमेन्टआवहाय मैथायानो लागायबायलै मोसानाया मैथाया गावसो एक्टर बायदि nih trik-trik rotani kacau. Oi babu. ver. Belum pokok ini mentah bisa baca ke. Oh, kalang dong kau. माथो खाम खाबाय खालामखाबाय आङो आरो सोरबा उन खालामबावनो हागौ ना हेबनो रोंमारदों हाय लोगोफोर लोगोसे आंनि आंगो बर' हारि रायजो राजा नोंथांमोन आं दिनै फैदों बिश्वनाथ चारियाली माइनाव फोथार होननाय गामियाव ओमफ्राय जोंहा मोनसे गोदान मिउजिक एलबाम शुट जागासिनो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय आसा खालामो नोंथांमोना बे गोदान मिउजिक एलबामखौ नायलांगोन होननानै मानो होनोबा ओनसोलावनो गोदान जोंहा जाखांफु प्रडाक्सन मा प्रडाक्सन मोनथाय रैरुप एन्टारटेनमेन्ट बे चेनेलाव नोंथांमोना बे एलबामखौ नुनो मोनगोन आरो लोगोसेनो फंबायनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय फंबायनि चेनेलखौबो हानायमानि बर'जों बर' सापर्ट होलायनानै साबस्क्राइब खालामगोन शेयार खालामगोन लाइक खालामगोन आरो लोगोसे कमेन्टबो हरगोन होननानै आङो मिजिंथिबाय